Hai guys, आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनानै बावहरनाय थाबाय। आं बेदर संनाय दसे प्रिपेयार खालामनो नागिरदों नोंथांमोननिसिम नायलांदो। नै बेदर संना जानोसै आरो वाव नै पियाज आलु जगार लाखाबाय लेमनोसै आं दा आलु पियाज alu tau ada tadi itu kalau satu dan ada video ini kita cek lagi bukan loi kamu sama sama ada mana hal itu video untuk sama ada video masih masih sama sama video ready खालामना लाखाबाय आङो आलु पियाज हाबाय ओमफ्राय मस्ला होबाय हालदै आदार एलाइचि मा जाबाय जिरा काश्मीर चिली पाउडार गरम मस्ला धनिया पाउडार रेडि खालामनानै लाखाबाय गरम खालामबाय दाना बेदर एवनोसै होजोबना दा अलप एवबाय थाबानोसै उनाव एसे दै होसिगोन आरोना दै एसे होना होबाय दा संबाय थानोसै आरो आं खोबना होनोसै जि गोबाव संबाय थानोसै दा मोनबाय आंहानि बेदर संनाया मोनबाय जानोसै आरो जाबाय खोमा खांदो वाव रेडि जाबाय नै आंना बेदर एवनाया दालि ओंख्रै बास इखिनियानो आरो जानोसै ओमफ्राय ओंखाम गोजा जाग्रा